दा जोबनायाव आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुंगोन आरोखि बे दुगामारा थिफुला खामानि गैयै दामानि गैयै मानसिफ्रा बेबायदिनो जायो आरोखि सानै हयै कमेन्टखौ हरनांगौ ओंखायनो भिडिअखौ मोजाङै नायनांगौ सैथोआ मा बेखौ साननानै नायनांगौ सोरनि भिडिअआ सैथो माबायदिबा नंगौ नङा बे एसकिं आरो एमजे ब्रादारमोनाथ' मोजां भिडिअ बानायखायो नङा होमबा हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोनाहाय मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों थांनाय दाख्लै बावैसो जे आङो एमजे ब्रादार आरो एसकिं ब्रादार मोनखौहाय आं सापर्ट खालामनानै भिडिअ बानायदोंमोन आरोखि मोनसे माने बिथांमोना सैथो नालाय सैथोखाय जेनेबा सैथोखाय आं सापर्ट खालामखागोन बिदिखौ सापर्ट खालामनानै आं सोरनि सायाव बानायदों कन्ट्रभार्सिनि भिडिअ आलु गेसाव दा नै फेसबुकाव बिराद भाइरेल जागासिनो दं आरोखि बिसोरनि नांलायनाय मानाय आलु गेसाव आरो आलु गेसावनि बिब' माहि बिटिवाइ दा आं बेखौहाय मोनसे नामजों बुंदों आरोखि आं बे नामाबो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो नोंथांमोना गाइसमोना कमेन्टआव लिरना हरखानायसै आरोखि नामा नोंसोरसो दोननाय बेनो रायजो नोंथांमोनासो दोननाय बे नामखौहाय आरोखि नोंथांमोन दोननाय नामखौसो आङो नुनानै बुंबाय जे आंबो आरो आसलथे नोंखा बुंनायलाय सैथोखानायलाय दे आं बिथांखौ बुंदों दे मोखां जासि मोखां रायजो राजाफ्रा जेखौ बुंदों बे कारेक्ट नाम जाखायो नङा होमबा सानै हयसो बुंखायो रायजोफ्राबो आच्छा ज' नोंथांमोननो आं नैबेखौसो फोरमायनो सानदों आरोखि आं भिडिअखौ आपल'ड खालामबाय आरोखि जेनेबा आपल'ड खालामखांनायनि उनावहाय अखानायै बे मैदेर वाइटि गेमिं बे आरोखि चेनेलनि नामा इउटुब चेनेलनि नामा फेसबुकना माहि भिडिअ होनखादोंमोन आं बेयो आंखौ ओरैबायदि होनहरबाय जे देहायाव नांबाय खोमा एसे देहायाव नांदों दे नोरै होनहरदों नोंखौ आं जेबो बुंथ'ला बेबायदि हरदों आरोखि दा आं रिप्लाइ खालामदों आरोखि रिप्लाइ खालामनायाव दा नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला मोनसिगोन आरोखि भिडिअखौ थांनानै नाय थामिलाव नायबानो मोनथिगोन नोंथांमोनहा भिडिअखौ थ' नोंथांमोननो आङो डिसक्रिपसनाव लिंक होगोन आरोखि नोंथांमोना नायबानो जायो बे नायनानै थांबानो नुगोन आरोखि आरोबाव बे मैदेर वाइटि गेमिं बे फाग्लि बे मोख्रा जाथि मोखां जे आं होनदों बियो बिनि मोजां मोननाय ना मा सोरबा एकदम फांफुं भाइ जानाय फंबाय बायदि बिथांना मा नाममोन बियो आंनाव मोनसे कमेन्ट खालामदों आरोखि नामा बिकि बड' दा नोंथांमोननो आं सोरनाव देखायना होगोन आरोखि बिकि बड' बिथाङा मा बुंदों आंखौहाय कमेन्टआव ओरैबायदि बुंहरदों जे आं भिडिअबो लाबोनायाव आरोखि आंनि भिडिअआवहाय बे एमजे मोनखौ सापर्ट खालामनानै बुंनायाव गावसोरखौहाय जे आं जावबाय नङा होमबा बे सैथोखौसो होनखादों आङो सैथोखौसो बुंखादों सैथोखौसो बानायखानायखा भाई मजा आया बिथाङा मा बुंदों आंखौहाय बिकि बड' मा बुंदों जे आंखौहाय जेराव नुयो बेयावनो डेट खालामगोन दे बेबायदि कमेन्ट हरदों आरोखि आंनियावहाय दा आं डाइरेक्ट रिप्लाइ खालामदों आं बुंदों डाइरेक्ट मोखां गैया मा गैया जे मानसिया मोखां गैया मा गैया मोखां देखायनो हाया मानो हाया डाइरेक्ट बेबायदि बुंनायखौ आंबो रागा जोंनानै रिप्लाइ हरबाय आरोखि दम दङब्ला जेनेबा नोङो बिकि बिटिवाइ नामा नोंनि प्रफाइलखौ होनानै ला मानसिखौ बिदि सा साज्रां ओरैनो नर्मेल साननानै बिदि कमेन्ट हरलाबायबानो जाया सानै हयै कमेन्ट हरनांगौ आरो भिडिअआ मानि सायाव मा जादों सैथोआ मा बेखौ नायनानै कमेन्ट हरनांगौ गोरोन्थिया जे बे आलु गेसाव आरो आलु गेसावनि बिब' दंखाथारो गोरोन्थिया नङा होमबा आं बिनि सायावसो भिडिअ बानायबाय दा आं बेखौसो बुंनो सानगोन बिकि बड' नोंथाङा गावनि मोखां सेहेराखौ देखायालासिनो दादागिरि जायोबा बेखौ मा होनगोन
गिख'आ जाम्बासो बुंगोन केराजा भसुदिके होमबा नोंथाङा आंनि मोखाङाव देखायनानै आंनो खोन्थानानै अपेन होनांगौ अपेन दा नोंथाङा मिथिया जानांगौ आं अबे गामिनि आंबोथ' नोंथांखौ मिथिया अबे गामिनि दंब्ला जायगाखौ खिथा आंबो आंनि जायगाखौ खिथागोन आंनि जायगाखौथ' मिथिखायो नङा होमबा आंनि भिडिअखौ नायबानो मिथिगोन नोंथांमोना आं अबे जायगानि मानसि दा बिकि बर' भाइ फंबाय भाइ नोंनि मोखाङाव सेहेराखौ देखायदोंब्ला सेहेराखौ देखायनानै दनजा बेबायदि प्रफाइल पिकचार सोलायब्रबलाबायनानै बिथांनिखौ आङो जे स्क्रिनशट खालामनानै लाखिखादों आरोखि बेनो मोजां जादों आङो उनावहाय दानफिननो सोलायफिनबाय नै सोलायफिननाया बेलेग पिकचार होफिनबाय इउटुबनियाव आरोखि इउटुब प्रफाइलखौहाय दा आं रिप्लाइ हरखांनानै सोलायदों आरोखि प्रफाइल पिकचारखौहाय इउटुबनिखौहाय दा जिखौ मानसिखौ बेयावनो मिथिखायो आरोखि सायावल' ओरैनो रिप्लाइ कमेन्टफ्रावहाय ओरैनो दादागिरि बुङा बिजों जाया मानसिफोरखौ सानै हयै बुंहरनांगौ नङा होमबा दा आं डाइरेक्ट बुंदों नङा होमबा रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव अपेन चेलेन्ज दे मोखां देखायनानै दुगा जा आरोखि बुं आंखौहाय बेबायदि पिकचार सोलायब्रबनानै जेबो थं गैया मा गैया बे दुगा जानाया बे जेरै मा होनो सैमाया जेरै सोङा होमबा गावनि न'आवल' राजा सैमाया बाहेरायाव थांबा गिख'आ जेखौ सोंनो हाया कुत्ता अपनी घर में राजा नङा होमबा बेबायदि दा सैमाया गावनि न'आवल' दुगा जानो हायो बाहेरायाव दुगा जानो हाया दा थिग बेबायदिनो नोंबो फंबायाहाय गावनि न'आव थानानै दुगा जाहरनो बे प्रफाइल पिकचार बेखौ दोनखोमानानै गावखौहाय दुगा देखायबा बे जाया आरोखि हायोबा नोंनि मोखां देखायनानै आंजों चेलेन्ज खालाम अबे साले दा बे फंबाय बिकि बर'आ जेराव मेराव मोनो बेयावनो नङा होमबा बेरायनो हालानो आङो मानो हाला बबेबा थांबा जे हुसियार बेबायदि आंखौ वार्निं होलायनाय नों सोरलै मोखां देखायनानै वार्निं होना होमबा बिकि बर' फंबाय कंट्रोल सोर नोङो मोखां देखायनानै वार्निं होनांगौबा बुं दे बेबायदि जाम्बा सियान कमेन्टआव फैना बिदि दादागिरि जेब्लायनायखौ जों जेबो साना अपेन फै अपेन डाइरेक्ट फेस टु फेस फै आरो अबे जायगानि खिथाना ला दंब्ला नोंथाङा अबे जायगानि मोखां देखाय दा जोबनायाव आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुंगोन आरोखि बे दुगामारा थिफुदला खामानि गैयै दामानि गैयै मानसिफ्रा बेबायदिनो जायो आरोखि सानै हयै कमेन्टखौ हरनांगौ ओंखायनो भिडिअखौ मोजाङै नायनांगौ सैथोआ मा बेखौ साननानै नायनांगौ सोरनि भिडिअआ सैथो माबायदिबा नंगौ नङा बे एस शकिं आरो एम जे ब्रादारमोनाथ' मोजां भिडिअ बानायखायो नङा होमबा मोजां भिडिअ बानायखायो बिसोरो मटिभेसननि भिडिअ बानायो एसे एनै मोनफा मोननैया आलादा भिडिअ बानायो एसे हेल्पबो खालामना होयो नङा होमबा मानसिफोरखौ बिसोरो अब्ला मोजां मानसिना अब्ला गावसिनि जे खस्थ' खालामनायनि रांखौ गरिबफोरनोबो हेल्प खालामना होयोना हाजारसे माबा मोनसे प्रब्लेम जाबा जे नोंथांमोनहा बयबो नुखायो नङा होमबा एम जे ब्रादारमोनखौहाय दा आं बे भिडिअ लाबोनायनि सायाव सैथोआ मा बेखौ लाजिदों आरोखि नङा होमबा दा मैदेर बिटिवाइ आलु गेसावनि बिब' माहि बिटिवाइ फेसबुकनिया फेसा दा जेबो रिप्लाइ गैया आरोखि आं नोंखौ जेबो बुंथ'ला माने माबानो बुंथ'ला बेबा जे आं बेखौ जेबो साना आरोखि सैथोआ मा बे सैथोआ सैथो थांखांखाबाय सैथो बानायनायखायनोथ' जेबो रिप्लाइ होनो हाया बे जाबाय जोब्बाय दा आं नैबेखौसो रागा जोंदों आरोखि दहाय आं जे खिथानाया नोंथांमोननो बिकि बड' बे मानसियासो आंखौ दा एसे गरम खालामदों आरोखि सेहेरा गैया मा गैया दुगा जाहरनाय ओरैनो थ' नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो खावलायो जे नोंथांमोना भिडिअखौ थांनानै नायदो आरोखि थांनानै नायथार लिंकआव आं मानि सायाव भिडिअ बानायदोंमोन डिसक्रिपसनाव लिंक होखागोन आं जेनेबा दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनानै सोरना सैथो कमेन्टआव
हरदो आरोखि खिथाहरदो